वैक्सीन डेपिनि बे बेलासियाव बेखिनि सम मोननानै आरो बे हाबाफारियाव बाहागो लाफैनानै थारैनो गोजोननाय मोनदों आरो बे ओनसोलाव जेसेबांनाखि बेयाव नुजाफैदों जोंनि गासै रायजो राजाजों लोगोसे जोंनि गासै लोगो नोंथांमोन आरो गासै दावहारुफोर बयनिसिमबो आं आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोयो आरो जाय बिथांनि मुङाव जोङो दिनै 65थि जोनोम सान बेखौ जों फालिदों मानगोनां रन्जन दैमारि एलियास डिआर नाब्ला सार बिथांनिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोयो दिनै बयबो मिन्थिखाबाय दिनै जोङो बेवहाय मानि थाखाय दान्दिसे ज' जादों थांनाय 65 बोसोरनि सिगांनो मानगोनां रन्जन दैमारिया अदला खासिबारि होननाय उदालगुरि डिस्ट्रिक्टनि थारैनो बै समाव दरं डिस्ट्रिक्टमोन बे जायगायाव बिथाङा जोनोम मोनदोंमोन बेनिफ्रायनो बिथाङा फरायजेननानै जेब्ला एमए पास खालामो बेनिफ्रायनो बिथाङा मोनसे बै समाव जेब्ला बर' हारिया गादबजानाय नासयजानाय आरो सोबख'जानाय बे अबस्थायाव दङमोन जाय समाव जोंनि बर'फोरखौ बबेबा ससे लामा थांब्लाबो लामा होआ गारि गाखोब्लाबो सीट हगारनानै होआ बेबायदि आरो गाज्रि फाव फान्दायनाय आइजोफोरखौ रेप खालामनाय गोबांथार नासयदोंमोन बेखिनि समाव मानगोनां रन्जन दैमारि बिथाङा गोबांथार मेलेमजों सानखांनानै बर'नि गेजेरावबो निस्सय मोनसे दावहारु हान्जा नांसिगौ होननानै सिमां नुनानै आरो साननायजों लोगोसे बिथाङा गोबां नाजानायनि गेजेरजों 1986 मायथाइनि 3 अक्ट'बराव एनडिएफबिखौ बे अदला खासिबारिनि मोनसे एलपि स्कुलाव बिथाङा जोनोम होदोंमोन बेनिफ्रायनो फैयै फैयै बेबायदि एनडिएफबि बिएसएफनि उनाव 1993 मायथाइयाव बै जोंनि चिरांनिनो औगुरि बेवहाय बरफोथाराव एनडिएफबि मुंखौ दोनफैनाय जादोंमोन बेनिखायनो दिनै जों चिरां हिसाबै जों माब्लाबाबो बिथांखौ बावनो हाया जों मिन्थिगौ बे ओनसोला एफेक्टेड एरिया आरो एनडिएफबिआ बे ओनसोलाव गोबांथार खामानि मावदों गोबांथार एनडिएफबिनि थाखायबो बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा खस्थ' मोनदों बुख्रुब जादों बायदि बायदि खालामजादों नासयजादों सोबख'जादों दा बेनिखायनो जों दिनै बे ओनसोलखौ बावनो हाया आरो जेब्लायबो रन्जन दैमारि साराबो बे ओनसोलखौ गोसोखांबाय थायो आरो फ्राय आगुनि दैदेनगिरि माखासे बयखौबो बिथाङा दिनैसिम नाम लायो आरो सिनायो बेनिखायनो बिथांजों सावरायलायनायनि गेजेरजोंनो दिनै जोङो नैबेयाव एसेल' सुबुंजोंब्लाबो दिनै नैबे 65थि जोनोम सानखौ दिनै जों फालिनाय जादों मानो होनोबा रन्जन दैमारि बिथांखौ जों दिनै मान होनांगोन सिबिनांगोन बिथां बायदि बर'नि गेजेराव नायोब्ला दावहारुखौ जों खुब नुनो थाङा सासे राजायाबो माब्लाबाबो बर'नि जारिमिनाव 35 बोसोर बा 40 बोसोर रावबो रायजो सालायबोफेराखै जों बेखौ नुदों नाथाय रन्जन दैमारि बिथाङा आफाद दाजेननायनिफ्राय सुक्ति जाजासिम बिथाङा आफादगिरि मासिखौ लाबोनानै दिनै सालायबोदोंमोन थिग बिदियैनो एसेबां खस्थ'नि गेजेरजोंब्लाबो बिथाङा दिनै जोबथेसालियाव दङ जोबथेसालियाव दंब्लाबो साफ्रोमबो रायजो राजाखौ बिथाङा जेब्लाबो गोसोखाङो दिनैहाय बयबो मिन्थिगौ एनडिएफबिआ 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव बिटिआर एकर्ड खालामदोंमोन थेवब्लाबो बिथाङा दिनैसिम जोबथेसालियाव दङ बिथाङानो जाहैबाय गुवाहाटीनि काहिलिपारा 10 एम्फिबियान बेनि सिङाव मोनसे फिसा साब जेल खालामनानै बेखौ दोननाय जादों जास्ट रुमा मोननैल' दा बेखिनियावनो बिथाङा दङ दुखु खस्थ'नि गेजेरजों
थेवब्लाबो जोंखौ जेब्लाबो गोसोखाङो। बेनिखायनो जोंबो बिथांखौ गोसोखांनांगोन आरो मान बावनांगोन आरो बिथांखौ जोङो जेब्लायबो गोसोआव लाबाय थानांगोन जेन बिथांबायदि दावहारुआ जेन जोंनि इयुन जोलैफोरावबो जेन उजिबोफिनो। जुदि दावहारुफोरखौ मान आरो सन्मान होआब्ला, मुंख्लंफोरखौ जुदि सन्मान होनो रोङाब्ला बे हारिया जोबलाङो होननानै जों जारिमिनाव फरायबोनो मोन्दों। बेनिखायनो साफ्रोमबो दावहारुफोरखौ बा मुंख्लंफोरखौ जोङो मान होनांगोन आरो जारिमिन जोङो लिरनानै गालांनांगोन। बेनिखायनो दिनैनि समावबो दिनै बिथां रन्जन दैमारिखौ जों जेब्लायबो गोसोखाङो आरो गोसोखांलांबाय थागोन। दिनै बयबो मिन्थिगौ बिथाङा जोबथेसालियाव, बयबो मिन्थिगौ बिथांनि जि हियारिं जायै दायो सुप्रिम कर्टआव थांबाय। सुप्रिम कर्टआवबो दाख्लै नाङै जोङो जेननो गोनां जाबावबाय। फैबाय थानाय नैबे बोसोरनिनो जुन जुलाइआव आरो जों गोदानै आरो हियारिंजों मारिनो थाखाय थागथियारि जाफिनदों। आसा खालामदों बेखिनि समाव बिथाङा थाबैनो जोंजों लोगो मोनफैगोन आरो नुजाफैगोन आरो जोंनि गासैबो जि रायजो राजानि साननाय मावनाय हास्थायनाय आरो गावनि जि सिमांमोन बेफोरखौ जोंजों थाफानानै खामानिखौ मावफुंफैनो हागोन होननानै जों दिनै मिजिंथिनो हायो। लोगोसे बिथांनि देहाफ्रा दासिमाव गासैबो थिगानो दङ। जों फ्राय सप्तायाव खेबसे बा 10 दिनजों खेबसे बिथांखौ लोगो लाहैबाय थायो। बिनि देहा मोदोम साननाय हनाय गासैबो आगुआव जेरै दिनैसिमबो बेबायदिनो दङ। जोंखौ बुङोसो बिथाङा रायजोफोरनो खोन्थाहै आं खुनु नार्भास नङा, दिनैसिम आं खुनु बेबायदि गाहाय थाखोआव आं दिनैसिम जेबो सानफेराखै। जेब्लाबो आं रायजो राजाफोरजों थागोन आरो बिसोरजों जेब्लायबो आङो थाफानानै आं खामानि मावगोन। आं दिनै जेलाव थामारलाय मा जानो, आंनि गासै देहा मोदोम गासै बर' रायजोफोरनि इयावनो दंखाजोबो, आंबो बिसोरजोंनो थाफागोन। बे खोथाखौ बिथाङा बुंहरबाय थायो। दिनै जोंनि गोबां मानसिफ्रा बिथाङा गनाय नंला, बिथाङा थासिगोन मासिगोन होननानै गोबांथार नार्भास जायो। नाथाय आं दिनै बुंनो सानो बेखौ लानानै जेबो नार्भास जानांगौ गैया। बेखौ जोङो जेरैखि जाया नांनायनि गेजेरजोंआनो जा माबा मोनसेनि गेजेरजोंआनो जा बिथाङा सफैखागोन बा गावनि टाइम बायदियै बिथाङा सफैगोन। बेवहाय जोङो एसेबां गोनो गोथो साननांगौ गैया आरो जोंहा गोबांथार खामानि मावनांगौ दं। बे गैयाबाबो बिनि जायगायाव लानानै जों दिनै खामानि मावबाय थानो गोनां जादों। नाथाय बे थायोबा मानगोनां सारा थायोब्ला निस्सय मोजां जायो। मानगोनां सार गैयैनि थाखाय जों माब्लाबा मोखां सोमजानो गोनां जायो। थेवब्लाबो जोङो मोनसेनि उनाव मोनसे जोङो खामानिखौ मावलांबाय थादों। दिनै बयबो रायजो राजाफोरजों लोगोसे जोंनि सोद्रोमाफ्रा मिन्थिगौ, सानफ्रोमबो निउस मिडियाफ्राव दिनैहाय जोंनि जि समस्या, बर'नि जि समस्यायैनो दङ। जों आसा खालामदोंमोन बे 5 बोसोराव फ्राय जोंनि समस्याफ्रा जोबलांगोन होननानै, नाथाय जों बेबायदि जोबनायखौ नुवाखिसै। फ्राय जोंनि 90% 80%आनो दिनै आद्रा जानानै थाबाय। आसा खालामदों फैबाय थानाय समाव गासै जोंनि जि सिस्टेमाव थानाय आरो जोंनि गासैबो सोद्रोमाफ्रा बेबायदिनो खामानिखौ मावलायनानै बावैसो दानफोरनि बोसोरफोरनि गेजेरावनो फोजोबलांनो हागोन होननानै। जों एनडिएफबिनि अनगायैबो गोबांथार रायजो राजाफोरनि केस बायदिनो जानानै दङ, जों बेखौबो मिन्थिगौ। आरो जाय बिथांमोनाव जोङो जाबोदोंमोन लोंबोदोंमोन, जोंखौ हेफाजाब होदोंमोन, जोंनि थाखाय बुख्रुब जादों, जोंनि थाखाय जेल थांदों, जोंनि थाखाय गावथारजाबोदों, दिनै एनडिएफबिआ बिथांमोननो जेबो होनो हायाखै। बेखौ जों सिदा सिदि बुंनानै लायो। आसा खालामदों जेब्ला आनाब्ला सारा फैगोन अब्ला बिथाङा गासैखौबो फारसेनिफ्राय मोजाङै नायनानै बेखिनि जि जों बिथांमोनखौ खुलुमनांगौ सिबिनांगौ बेखौ जोंनो रायजो राजाफ्रा खेबसे खाबु होगोन होननानै आं बेखिनिखौनो बुंबाय। दिनै रन्जन दैमारि सारनि 65थि जोनोम सान, बेखौ लोब्बा लाखिनानै जे नोंथांमोना बेयाव बाहागो लाफैबाय खुब गोजोननाय मोन्दों। बेजों लोगोसे मोनसे फिसा ओरैनो भलिबल खेला होबाय। बेयावबो जाय बिथांमोना दिनै